हेल' लोगोफोर आं दाबो उदालगुरियावनो दङ दानैसो थांगोन दिनै 25 जुलाइ दाबो आङो उदालगुरियावनो दङ जोङो बेरायहैगोन लोगोफोरजोंहाय भैरबकुन्द थांगोन दिनै आं गोबां जायगायावनो बेरायबाय उदालगुरियाव बिराद मोजां उदालगुरिया बिराद मोजां मोनदों आंनि गोबां कास्टमारफोर दङ आंनि प्रडाक्टफोरखौ जानाय मोजां मोननायफोर दङ स' आं दिनै बिसोरखौ मिट खालामनो फैदोंमोन लोगो लाफैदोंमोन आरो गोबां मानसिफ्रानो मुलि अर्डार खालामबावदोंमोन बिसोरनो आं होफैदों मोजां उदालगुरिया बिराद मोजां जायगा बिराद मोजां मोनदों आरो दायो आङो लोगोफोरखौ लानानैहाय भैरबकुन्द थांबावगोन आं नोंसोरनो देखायगोन दिनै मा मा नै दायो उदालगुरि जोङो थांगासिनो दङ बे आंनि लोगोनि फिसालानाय गासै लोगोफोरहाबो जोंनि नार्स लोगोफोरा दिनै आंनि बेचनिया गासैयाबो गथ' दंजोबसै जोङो माखासे लोगोफोरखौ लोगो मोननो हायासै थेवबाबो माखासे लोगोफोरखौ लोगो मोनबाय जोङो बिसोरजोंनो बेरायनो थांसिगोन आरो लोगोफोर दायो बे मा जायगा गोबां जायगायाव बेरायबाय जोङो बर्नगाव सिभिलसिम फैबाय नै नुनाय नंला दायो